এই কেলেংকাৰী আটাইতকৈ বেছিকৈ কষ্ট কৰা মানুহজন মই জেলত গৈছো মই। बाक्सा डिस्ट्रिक्ट मसलपुरनि मानेकपुर मादुलिबारि गामियाव जिथुनाखि स्टुडेन्टफोरखौ फोरोंगिरिया अर्थात मास्टारा बुनायनि जाहोनाव गोख्रोङै अजद दिखोफैदों गामिनि रायजो राजा बिथांमोना अर्थात स्टुडेन्टफोरनि गार्जेनफ्रा फैनानै बे फोरोंगिरिखौ जोंनो नाङा अर्थात बे टिचारखौ जोंनो नाङा होननानै डिमान्ड खालामफैदों। दा बेफोरो मानि जाहोनाव जालांखो दिनैनि दिनाव बे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर जिथुनाखि मानेकपुर मादुलिबारि गामियावहाय बेफोरबायदि जाथाया मारै जाबाय थानो मोनखो जोङो खोनानो मोन्दों दिनैनि दिनाव माने सिगाङाव बेफोरबायदिनो बे फोरोंगिरिया अर्थात बे टिचारा स्टुडेन्टफोरखौ बेफोरबायदिनो गाज्रियै बुनानै जोखोम खालामो मायो होननानै। दा जिथु नैबे बाथ्राखौ आं बुंनो सानदों बिथाङा जिथु स्टुडेन्टफोरखौ जिथु इनायै बुदोंब्ला अयथासार खालाममारथारदोंब्ला बिनि सायाव एक्सना निस्सय जाया नङा जानांगौ। नाथाय आं नैबेखौबो नोजोर बोनानै नुहुरो आथिखालनि जुगाव जोंहा सरकारि स्कुल होनना बुङोब्ला फ्रायानो गथ' गथायखौ सरकारि स्कुलाव सोनो गोनां जायो। मानो होनना बुङोब्ला साफ्रोमनिबो न'खरा एखे नङा। जेरै जों दा गुबुन दाबसे जायगायाव थानानै गोदाव सोराव गुबुन हारिनि जायगानि सिङाव थानानै जोङो बर' मिडियाम सोनो मोनाखै, जों एसामिस मिडियामाव सोनो गोनां जादों बायद'आव, नङा होमबा? थिग बेफोरबायदिनो माखासे गोबां न'खरनि हालोदनि गेजेरजों गथ'फोरखौ सरकारि स्कुलाव सोनो गोनां जायो जाहाथे बिना फिस बा बिना ड्रेसनि फैसा थाखा गारनाङा जासे जोङो फोरोंनो लुगैदों। मानो होनना बुङोब्ला रेहाय मोननायखाय जोङो गथ'फोरखौ प्राइभेटाव सोआलासिनो जोङो सरकारि स्कुलाव सोदों, नङा होमबा? थिग बेफोरबायदिनो बयहाबो बिमा बिफाया गथ'फोरनि सायाव मोनफा मोनफा मिजिं लानानै गथ'फोरखौ फोरोंगिरिसिम दैथायहरनाय जायो आरो जाहाथे फिउचाराव गथ'फ्रा गिदिर गोलाव जानानै बा रोंनानै रानानै माबा मोनसे इयुननि थाखाय मोजां खामानि मावलांनो हायो नैनि थाखाय बयबाबो साननाय दङ गार्जेनफ्रा बा बिमा बिफाया। नाथाय आं नैखौ नोजोर बोदों थारैनो जिथु गाज्रियै जोखोम खालामजासे बुदोंब्ला बे निस्सय माबा मोनसे नङा जाया नङा जाखागोन, बिनि थाखाय आयेननि राहा लाजाखागोन। नाथाय किसुमान दानि जुगाव जोंहा ओरैबायदि दंसै सरकारनि स्कुलावबो सरकारनि रुल मथे स्टुडेन्टफोरखौ बुनोनो मोनला। दा गोरोन्थिखौ मावोब्ला मानि खारनाव बुनो मोनला आं बेखौसो सिन्था खालामगासिनो दङ। निस्सय जोङो दिनै दाजाब दानख' अंख माबा मोनसे मखास्थ' लानो हरदों बा माबा मोनसे सोलोंनो थाखाय जोङो बुक खालामनो थाखाय मखास्थ' लानो थाखाय जोङो थिनहरो मास्टारफ्रा, नाथाय गथ'फ्रा लायालासिनो फाल्थु गेलेनानै बा टाइम पास खालामनानै किसुमान बिमा बिफाया जेबो थिरांथा गैया बा थिरांथा लाया गथ'फोरनि सायाव फरायदों फरायाखै जेबो गुरुत्त' होआ नैबेफोरनि सायाव गोबांथार खोथा थायो। नाथाय गथ'आ किसुमान आरो ओरैबायदि दङ फरायब्लाबो जि मखास्थ' लानो हाया नैबेफोरबायदि गथ'फोरखौ नेक्स्ट अखानायै स्कुलाव फोरोंगिरिफ्रा माने सोंनाय फिननायाव हायाब्ला फोरोंगिरिफ्रा बुयोमोन। नाथाय दानि जुगाव मा बन्द' खालामगासिनो दङ बेफोरबायदि बुंनायखौ। नाथाय बिनि गेजेरजोंनो आं नैखौसो नुहुरगासिनो दङ जेरैबायदि जोङो सासन मोनबोदों टिचारफोरनि आखायाव बै समाव गोबां स्ट्रिक्टमोन होननानै जों साननानै लानो गोनां जायो। आरो जि समाव जोंखौ टिचारा जिबायदि स्ट्रिक्ट खालामनानै फोरोंबोदों जोंखौ अंख मोनसे हायाब्ला जोंखौ बुयोमोन, हान्थु गेरायनानै थाबायहैयोमोन, खोमा खेबनानै जोंखौ टेबोल रुजुनो होयोमोन, टेबोल सिङाव सोयोमोन, जों सोरजोंबा बुलायलायोब्ला बुयोमोन। नै दानि जुगाव सोरजोंबा गथ'जों गथ' बुलायलायबाबो मास्टारफ्रा बुनो मोनला, मात्र' बादाल' होनानै दोननो मोनसै। नाथाय अफार देखायब्लाबो फंसेबो हात होनो मोनला, थोंजोङै कमप्लेना बिमा बिफानाव फैसै। नैबेखौसो आं दुखु मोनदों। आंथ' डाइरेक्ट बुंहरो आंनि फिसालाया जेराव जि स्कुलाव फरायदों आं बेयाव डाइरेक्ट टिचारफोरखौ बुंदों जे आंनि बुंनाया ओरैबायदि जे रं जायोबा नोंथांमोना निमाहा जाबाय जे सारमोन आंनि गथ'आ नोंथांमोननि स्कुलाव हाबबाय जेब्ला गेटनि बिथोराव बा स्कुल सिङाव थानाय समाव बे गथ'आ नोंथांमोननिनो गथ', गेटनि बाहेरायाव जेब्ला थागोन अब्लासो बे आंनि गथ'। गेटनि सिङाव बा स्कुल बाउन्डार सिङाव जि दुस्थ' खालाम मावदों बेखौ नोंथांमोनानो सासन होनांगोन, नोंथांमोनानो सामलायनांगोन, नोंथांमोनानो आयेननि बेरेखा बा गनायथावै खामानि मावदोंब्ला आंनि फिसाया नोंथांमोनानो साजा होनांगोन। आं बेखौसो बुंनानै दोनखादों खिन्थु टिचारफोरखौ। नाथाय बे नङा जे बार बार नोंथांमोना स्कुलाव गोरोन्थि मावोब्ला आंनो कमप्लेन हरनांगौ, बे नोंथांमोना आंनो कमप्लेन हरबाय थानांगौनि दरखार गैया आरो उदिखार गैया। नोंथांमोनहा आंनि फिसाया गोरोन्थि मावदोंब्ला नोंथांमोना बेयावनो साजा होनो हायो। नोंथांमोनखौलाय मानोथो जोंनो मास्टार नांगौ जाखो? आं बेखौसो बुंनानै दोनदों खिन्थु मास्टारफोरखौ। मिथिबायना? आंनि गथ'आ मोजां खामानि मावदों मावाखै बेखौ नोजोर बोनो थाखाय स्कुलाव फैनानै मा खामानि मावो, गाज्रि मावो ना मोजां मावो, फरायोना फराया बेखौ नोजोर बोनो थाखायनो नोंथांमोनखौ जोंनो मास्टार नांगौ जादों। नङाब्लालाय आं न'आवनो फोरोंनो हायो। नैबे बाथ्राखौसो आं बुंनानै दोनखादों। बेनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निस्सय निमाहा हो। लोगोसे जोंहा सिगाङाव भिडिअ इन्ट्र' नुनाय बायदि जोंहा उकिल गगৈ बिथाङा गोबांथार माखासे जोंहा आसाम सरकार जिथुनाखि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि जोंहा चिफ मिनिस्टार बिथांनि सायाव गोबां अजद दैखांदों। मानो होनना बुङोब्ला जोंहा हेमन्त बिश्व शर्माया गोबांथार केलेंकारि दं, बेफोर बाथ्राखौ उल्लेख खालामगासिनो दङ। बबे बबे जायगायाव मा केलेंकारि दं, मा केस जाथावना दङ बेखौ जोंहा
उकिल गगৈ बिथाङा रोखा रोखा थन्न बुंदों आरो बेफोरबायदि जाथायखौ बिजिरनायनि थाखाय उकिल गगैया जेल जानो गोनां जादों नैबेफोरनि सायाव गुवारै फोरमायना होदों नोंथांमोना नायनानै लाब्ला निश्चय बुजिगोन गथ'आ गोरों जायोब्ला जोंनिबो मोजां नोंसिनिबो मोजां जेबो जाया सिङावथ' आघात जायाखै गथ'आ आघात जायाखैना प्राइवेटत दिबा नरो प्राइवेटत दिबा नरा कारणे सरकारी स्कुলত সদায় এডমিশন কৰি দিওঁ আমিও জানা নহয় সিমান চলি পুলিচ জানা হওক গাঁৱৰ মাষ্টৰ অলপমান মৰম কৰি কেনে কিজানি অলপমান বুজাই কেনে কিজানি শিক্ষা দিব হেৰেন বুলি আমি গাঁৱত এডমিশন কৰি দিছোঁ এই মাষ্টৰৰ গুণ জ্ঞান গিলা ভাল নহয় আমাক এই মাষ্টৰক নালগে প্ৰত্যেকটা বছৰতে প্ৰত্যেকটা মাহতে ঘৰত ৰাগ উঠি আহাটো ষ্টুডেণ্ট গিলা তাতে গটাই এৰি দেয় কিহেৰে মাৰিছে স্কেলেদি মাৰে যি পাই সিদি মাৰে হাতে দি পালি হাতে দি গলত ধৰি এনকে টেবুলত খুন্দাই দেয় আমাৰ আপিটো যাৱা বছৰ কি নাম হেডমাষ্টাৰৰ হাংগামা ওয়ারি আমার আপিটো যাওয়া বছৰত এনকে খুব বেছি খুব দি কিনে তাৰমানে দেখা পাই ইমান দুখ লাগছি আমার এতিয়া নাই তাৰমানে যাওয়া বছৰত কুবাইছিল এতিয়া কুবাওটো আছে আজি কুবাইছে আজি কুব মাৰাটো আজিৰ চিন আছে কিন্তু যাওয়া বছৰত আমাৰ আপিটো এনকে কুবাই কেনে গলত ধৰি টেবুলত খুন্দাই কেনে এৰি দিছিল এই চলিটো আমি কিনি ৰাখাই কিমান মৰমত আমি সেই কৰছো কেইজন কি মাৰছি ইন্ডিয়া বছৰত তিনজন চাৰিজন মাৰছি এইবাৰ যাক পাই থাকে ইয়াকে মাৰে তাৰমানে নিজে ফুটাতে কবা নাজনিলিয়ে মাৰে নামনো ইয়াৰ চলি কিন্তু তো মুখস্থ নাথকে না মুখস্থ থাকলিহে এইসা এনকে সব খাই উঠছি চলিটো ডাক্তার মেডিকেল পুরা ভর্তি করে দিছি চলিটো মারি মারি এপিএসসি কেলেংকাৰীৰ প্ৰকৃত খলনায়ক দুজন হ'ল তৰুণ গগৈ ডাঙৰীয়া আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু আটাইতকৈ ডাঙৰ খলনায়কজনৰ নাম হিমন্ত বিশ্ব শৰ্মা এই কেলেংকাৰী আচলতে কোনে কৰিছিলে নিশ্চিতভাৱে এই কেলেংকাৰীৰ মূল খনিকৰ ৰাকেশ কুমাৰ পাল কিন্তু এই কেলেংকাৰীৰ মূল যি দুজন মানুহে এই গোটেই কেলেংকাৰীটোত সম্পূৰ্ণ পৃষ্ঠপোষকতা কৰিছিলে তেওঁলোক কোন জানেনে স্বৰ্গীয় তৰুণ গগৈ আৰু আটাইতকৈ ডাঙৰ 2 নম্বৰী খলনায়কজনৰ নাম আছিলে বৰ্তমানৰ মুখ্যমন্ত্ৰী আৰু তেতিয়া বিজেপিৰ নেতা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা মই সকলো সংবাদ মাধ্যমক আহ্বান জনাইছোঁ যে আপোনালোকে নিশ্চিতভাৱে মোৰ এই বাক্যটো যাতে গুৰুত্ব দি প্ৰকাশ কৰে এইটো লুকুৱাই লৈ এইটো কমকে কৈ অন্য ফাংফুং কথাবিলাক বেছিকে কৈ থাকিলে কোনো ৰিজাল্ট নাই এপিএসসি কেলেংকাৰীৰ প্ৰকৃত খলনায়ক দুজন হ'ল তৰুণ গগৈ ডাঙৰীয়া আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু আটাইতকৈ ডাঙৰ খলনায়কজনৰ নাম হিমন্ত বিশ্ব শৰ্মা প্ৰত্যেকটো কেলেংকাৰীৰ ক্ষেত্ৰতে সেইটো লুই বাজাৰ হওক সেইটো আপোনাৰ 1000 কোটি টকাৰ এনচি হিলছ কেলেংকাৰী হওক সেইটো আপোনাৰ টাটা কেলেংকাৰী হওক আপোনাৰ কংগ্ৰেছৰ মানুহজনক হত্যা কৰা কি নাম আছিলে শৰ্মা উজান বজাৰৰ সেই কেলেংকাৰী হওক বা মানুহৰ পৰা এক্সটৰ্শন কৰা প্ৰত্যেকটো কাগজ অসমৰ ৰাজনীতিত আগতে এতিয়ালৈকে প্ৰত্যেকটো কাগজ নাইকিয়া কৰি দিব পৰা যিজন মাফিয়া ৰাজনীতিক সেইজনৰ নামে হ'ল হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু সেই হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই এই এপিএসসি কেলেংকাৰী আটাইতকৈ ডাঙৰ খলনায়ক কিন্তু আজি হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নাম ইয়াত আলোচনা হোৱা নাই আলোচনা হৈছে গৌৰৱ গগৈৰ নাম আলোচনা হৈছে কমল কুমাৰ মেধিৰ নাম আলোচনা হৈছে কি নাম এই ফ্ৰড কি নাম দুলাল বৰাৰ নাম কিন্তু এই কেলেংকাৰীৰ প্ৰকৃত খলনায়ক হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু লগত এই কেলেংকাৰীৰ মূল পৃষ্ঠপোষক হিমন্ত বিশ্ব কি কয় তৰুণ গগৈ ডাঙৰীয়া আৰু দুজন মানুহ আছে এজন হ'ল বৰাক উপত্যকাৰ মন্ত্ৰী গৌতম ৰয় আৰু এজন মন্ত্ৰী আছে সেই মন্ত্ৰীজনৰ নাম নকওঁ এতিয়াও ৰাজনীতিত সক্ৰিয় আৰু এজন মন্ত্ৰীও এই কেলেংকাৰীৰ পৃষ্ঠপোষক আছিলে মই নামটো ক'ব খোজা নাই আপোনালোকে জানে আপোনালোকে উলিয়াব নেকি তো হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নাম উলিয়াব নুলিয়াই আপোনালোকে মই জানো হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নামটো আজি আটাইতকৈ ডাঙৰকৈ মই চিঞৰি গৈছোঁ এজন বিধায়কে এই কেলেংকাৰী আটাইতকৈ বেছিকৈ কষ্ট কৰা মানুহজন মই জেলত গৈছোঁ মই এই কেলেংকাৰীৰ তদন্তৰ পুৰা চিবিআই তদন্ত আৰু গোটেই কেলেংকাৰীৰ তদন্ত কৰোৱাৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ মই আৰু এই কেলেংকাৰীৰ বিৰুদ্ধে আটাইতকৈ যুঁজা মানুহজনে কৈছোঁ যে এই কেলেংকাৰী আটাইতকৈ ডাঙৰ খলনায়কজনৰ নাম হ'ল হিমন্ত বিশ্ব শৰ্মা